गिख्रंथाव धरना खालामनो थाखाय जोङो बाध्य जागोन जुदि आसाम सरकारा राइट टाइमाव बेखौ एक्सन लायाब्ला মানে চিফ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই এই ঘটনাটো লৈ পেলাই মুখ্যমন্ত্ৰীৰ লগত তেওঁ আলোচনা কৰিছে। ট্ৰাইবেল জনজাতি बर' जानायखाय जोंखौ बन्चित खालामदों नामा? বিটিআৰ চৰকাৰৰ হৈ পেলাই তেখেতসকলে সেই সময়তে তেওঁলোকক সাক্ষাৎ কৰিছে। आसाम सरकारनियाव मोनथाम दाबि जों दैखांदों। बे दाबिया जाबाय जे जाय कालप्रिट जाय माने रेपिस्ट बिथांमोनखौ चरम शास्ति फासि होनांगौ साजा होनांगौ। 2 नम्बरा जाबाय नैबे जि केस बे रेप आरो मार्डार इन्सिडेन्टखौ फास्ट ट्रेक कर्टआव हरनानै सरकारा बिनि पानिशमेन्टखौ गोख्रै खालामनांगौ। 3 नम्बर बाथ्राया जाहैबाय जे न'खरनि भिक्टिम परियाल हिरण्मय खाख्लारि जायखौ बुथारबाय जथेस्थ गोरिब आरो बे दुखुथिया न'खरनो 20 लाख थाखा रां होनांगौ। सानै जि माने बिनानाव बिथांमोननो 5 लाख रां होनांगौ। बे मोनथाम दाबिखौ लानानै जों सोमावसारदों। फास्ट ट्रेक कर्टत आनि পেলাই যাতে বিচাৰ কৰে তাৰ বাবে চৰকাৰৰ ফালৰ পৰাও দাবী জনোৱা হ'ব আৰু যিসকল ক্ষতিগ্ৰস্ত পৰিয়াল তেওঁলোকক যাতে চৰকাৰীভাৱে তেওঁলোকক আৰ্থিক সাহায্য প্ৰদান কৰা হয় তাৰ বাবে বিটিআৰ চৰকাৰৰ ফালৰ পৰাও চৰকাৰক দাবী জনোৱা হ'ব। গতিকে আমি আজি ধৰ্ণা কাৰ্যসূচীৰ যোগেদি অসমৰ সন্মানীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক আহ্বান জনাব বিচাৰিছোঁ যে অতি সোনকালে যাতে এই যি ঘটনা হৈ গ'ল এই ঘটনা হৈ পেলাই যাতে সোনকালে ফাষ্ট ট্ৰেক কোৰ্টত বিচাৰ কৰাৰ যি ব্যৱস্থা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই দাবী জনাই আছে সেইটো যাতে হৰুৱাই দিয়ে তাৰ কাৰণে এজন বিধায়ক হিচাপে মই সন্মানীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক অনুৰোধ কৰিছোঁ। গোটেই অসমত ক'ত ক'ত যি ধৰণৰ ঘটনা হৈছে বিশেষকৈ ৰেপ কেছবিলাক এই ৰেপ কেছবিলাক যাতে দোষীয়ে হাৰি যাব নোৱাৰে সেইকাৰণে অতি সোনকালে ফাষ্ট ট্ৰেক কোৰ্টত বিচাৰ কৰি পেলাই উচিত ব্যৱস্থা যাতে লোৱা হয়। অকল ইয়াৰ ঘটনা নহয় আগত হৈ যোৱা যিবিলাক ঘটনা আছে এই ঘটনাবিলাকৰ সকলো যাতে ফাষ্ট ট্ৰেকত আনি পেলাই যাতে বিচাৰৰ যিটো প্ৰক্ৰিয়া এই প্ৰক্ৰিয়াটো যাতে কৰে। নহ'লে আমি বহু কেছ দেখি আহিছোঁ যে পলম হৈ যায় ইভিডেন্সবিলাক নাথাকে নষ্ট হৈ যায় যাৰ কাৰণে উচিত ধৰণৰ শাস্তি প্ৰদান কৰাত কেতিয়াবা ব্যৰ্থ হোৱাটো দেখিবলৈ পাইছোঁ। গতিকে এই ধৰণৰ যি কেছ আছে এই কেছবিলাক যাতে ফাষ্ট ট্ৰেক কোৰ্টত আনি পেলাই বিচাৰ কৰি যাতে উপযুক্ত শাস্তি আইনভাৱে শাস্তি দিয়া হয় তাৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰিবলৈ মই দাবী জনাওঁ। চাওক আমাৰ ফালৰ পৰা দুধনৈৰ যি ঘটনা এই ঘটনাটো গোসাইগাঁৱৰ বিধায়ক জিৰণ বসুমতাৰী আৰু বিটিআৰৰ PM ৰঞ্জিত বসুমতাৰী আমাৰ দলৰ হৈ পেলাই আৰু বিটিআৰ চৰকাৰৰ হৈ পেলাই তেখেতসকলে সেই সময়তে তেওঁলোকক সাক্ষাৎ কৰিছিলে। যিহেতু আমি সন্মানীয় বিটিআৰৰ চিফ আৰু কেইবাজনো PM আৰু আমি বিধায়কসকলে এই সময়ত আমি দিল্লীত আছিলোঁ। মানে দিল্লীৰ যিটো অটটেকিং কাৰ্যসূচী ইয়াত উপস্থিত থাকিবলৈ তথাপিও আমাৰ দলৰ ফালৰ পৰা বা বিটিআৰ চৰকাৰৰ ফালৰ পৰা মানে এই ক্ষতিগ্ৰস্ত ফেমিলিসকলক লগ কৰিবলৈ এটা সজাতি দল পঠুৱাই দিয়া হৈছিল। অসম চৰকাৰৰ পৰাও খবৰ লৈ আছে আৰু সেইকাৰণেই আমি দাবী জনাইছোঁ যে অতি সোনকালে যাতে অসম চৰকাৰৰ ফালৰ পৰা ব্যৱস্থা লোৱা হয় তাৰ বাবে দলীয়ভাৱে আৰু বিটিআৰ চৰকাৰৰ ফালৰ পৰাও অতি সোনকালে মুখ্যমন্ত্ৰীক লগ কৰাৰ কাৰণে এটা সজাতি দল লগ কৰাৰ কাৰণে এটা সিদ্ধান্ত লৈছে। ইতিমধ্যে আলোচনাও চলি আছে মুখ্যমন্ত্ৰীৰ লগত, কিন্তু তেওঁক আমি লগ কৰি পেলাই আমি এইখিনি ব্যৱস্থা যাতে সোনকালে কৰে তাৰ কাৰণে আমি দাবী জনাব বিচাৰোঁ। मोनसेल' दाबि मोनसेल' रिसेन्टमेन्ट ग्रिभेन्सेसा जाबाय जे दुधनै जि माने गें रेप इन्सिडेन्ट आरो मार्डार जि इन्सिडेन्ट 3 आरो 5 मेआव रंजालि बैसागु नायनानै थांनाय समाव धन आली, बाहार आली आरो रेहमान आली बे साथाम जि माने कालप्रिट बे कालप्रिट बिथांमोना गें रेप खालामदोंमोन आरो 5 तारिखआव हिरण्मय खाख्लारि आरो बिनि गासै मोनसे टीमा जेला बे बाथ्राखौ रायलायनो थांदोंमोन बे रायलायनो थांनाय समाव बिथांखौ देगारजों सुनानै बुथारनाय जादों। दा बे समाव बिसायख'थिनि सममोन
नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा घटनानि उनावनो जेला 16 तारिखआव हस्पिटालाव डेथ जायो बिनि उनाव 22 मे आरो 27 मे आरो 26 जुन मोनथाम आन्दलन दुलाराय बर' फरायसा आफादा टर्च रेलि खालामदों, रेलि खालामदों, धरना खालामदों। आसाम सरकारनियाव मोनथाम दाबि जों दैखांदों। बे दाबिया जाबाय जे जाय कालपिट, जाय माने रेपिस्ट बिथांमोनखौ चरम शास्ति फासि होनांगौ, साजा होनांगौ। 2 नम्बरा जाबाय नैबे जि केस बे रेप आरो मार्डार इन्सिडेन्टखौ फास्ट ट्रेक कर्टआव हरनानै सरकारा बिनि पानिशमेन्टखौ गोख्रै खालामनांगौ। 3 नम्बर बाथ्राया जाहैबाय जे न'खरनि भिक्टिम परियाल हिरण्मय खाख्लारि जायखौ बुथारबाय जथेस्थ' गोरिब आरो बे दुखुथिया न'खरनो 20 लाख थाखा रां होनांगौ। सानै जि माने बिनानाव बिथांमोननो 5 लाख रां होनांगौ। बे मोनथाम दाबिखौ लानानै जों सोमावसारदों। खिन्थु दिनैसिमबो आसाम सरकारा जों आसामनि गिबि मन्थ्रि बिथांनि हस्तक्षेप इन्टारभेनसन जों नागिरनानै लाइजाम हरदों, मेम'रेन्डाम होदों। खिन्थु मैया नलबारियाव जि मोनसे आसामनि केबिनेट जिरायदोंमोन आरो केबिनेटनि उनाव प्रेस मिट जादों। बे प्रेस मिटआव जोङो खोनाबाय जे बिथाङा दुधनैयाव जनजाति सुबुंनि सायाव अन्याय बा हामला खालामनाय जादों बे खोथाखौल' बुंदों। दा दिनै माजबाद इन्सिडेन्ट जानाय, ढेकियाजुलि इन्सिडेन्ट आरो गोदानै मैया जि माने थेलामारायाव एखे हारिनि एखे माने चक्र बे एखे हारिनिनो मानसिफ्रा जि जोंनि बिनानाव सोरबा स्कुलाव थांदों, टिउसनाव थांदों, बैसागु नायनानै थांदों, बयहाबो गिदिंनो हानायनि अधिकार दङ। दा बेबायदि थासारियाव जाय मानसिफोरा जोंनि बिनानाव बिथांमोनखौ रेप खालामदों आरो रेप एटेम्प खालामदों, बे रेपिस्टफोरनि साजानि थाखाय जोङो एखे भाषाजों जोङो सोंखारिदों आरो बिथांमोननि साजानि थाखाय दाबि दैखांदों। खिन्थु दिनै जोङो नुबाय जे आसाम सरकारा सुनिल गगैखौ लानानै बिथांमोना बिराद एक्टिभ, मन्थ्रि थाङो, डिजिपि थाङो। क'क्राझाराव हानि दावराव जादों, बेयाव मन्थ्रि फैदों। माजबाद कान्द'आव सानै मन्थ्रि आरो हेलिकप्टार लालायनानै थेलामारा माने ढेकियाजुलि अरुण बागाननि कान्द'आव थांदों। मन्थ्रिफोरा आसाम सरकारा बेफोरखौ लानानै बिराद एक्टिभ। खिन्थु दुधनै कान्द'खौ लानानै, दुधनै इन्सिडेन्टखौ लानानै आसाम सरकाराखौ एक्टिभ जानायखौ जों नुवाखै। भिक्टिम परियाल जाय मार्डार खालामजाबाय बे न'खरनो कम्पेनसेसन होनांगौमोन। गुबुन इन्सिडेन्टआव मानसि थैयाखै, खिन्थु गावनि हारिनि बिनानावनि इज्जत मान सन्मान बासायनो रायलायनो थांनायाव बेखौ बुथारनाय जादों। दा बेखौ लानानै जोङो गोथौयै दुखु मोनदों। जोंनि जि दाबि जे आसाम सरकारा जिखुनु बिनिमयाव दायनिगिरिखौ साजा होनांगोन। ट्राइबेल जनजाति बर' जानायखाय जोंखौ बन्सित खालामदों नामा, बैखम्य खालामदों नामा, जोंखौ डिसक्रिमिनेसन खालामदों नामा, बे जोंनि प्रश्न। धनालिया थांनाय माने राजमेलानि समाव 2023आव आरोबाव सासे बिनानावखौ बिथाङा माने रेप खालामदों आरो बिनि उनाव बेलाव फैनानै आरो माने गें रेप खालामफैदों, बिनि उनाव मार्डार खालामदों। आयेननि मा बेबायदि लामा दङ जाय मानसिया रेपिस्ट, कालपिट, मार्डारार बे गनानै दिनै बिथांमोना बेल एप्लाइ खालामनो नागिरदों आरो बे खुनु कारनाव जोङो सयज' खालामनाय नङा। रायजो राजाया दिनै आयेनखौ आखायाव लानो गोनां जादों। बेबायदि पर्याय जाहाथे फैनाङा आरो बेखायनो सरकारा एक्टिभलि खामानि मावनांगौ। बर' हारिनि साफ्रोमबो सांग्रां नोगोरारि आफादफोरा बयबो ज' लोगो नांनानै एखे आवाज होनांगौ आरो अन्यायनि बिरुद्धै गसंथेनांगौ। अन्यायनि बिरुद्धै जोङो जास्टिस मोननांगोन। बिनि थाखाय दिनै आरो गाबोन दुलाराय बर' फरायसा आफादा गासै हारि माहारिनि आफादफोरखौ लानानै, बर'नि माहारियारि गौथुमफोरखौ लानानै साननैनि जोङो गणधर्ना, प्रटेस्ट धर्ना बेयाव जों लाबावदों आरो बिनि उनाव गिख्रंथाव धर्ना खालामनो थाखाय जोङो बाध्य जागोन जुदि आसाम सरकारा राइट टाइमाव बेखौ एक्सन लायाब्ला। आरो बेखायनो जोङो फिन खेबसेबाव आपिल खालामबाय, फैबाय थानाय समाव बयबो जोंनि गार्जेन, जोंनि आफादफोर, जोंनि गामियारि ओनसोलनि रायजो राजाया सांग्रां जायो। नङाबा बेबायदि माने जि मोनसे चक्र, बेबायदि मोनसे हारि, बे हारि आरो चक्रजों जेब्लाबो जोङो एटेम्प खालामजाबाय थागोन। बेखायनो जोङो गोरलै लानाङा आरो ससियेल सिकिउरिटि, ससियेल सेफगार्डखौ लानानै जोङो बयबो सिनसियार जानांगोन। आं बेखौ दिनै खावलायबाय। गोजोन्थों।